गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आं सिटि सेन्टाराव फैदों आरोना बिराद गुसुनि थाखाय आङो जा स्पाइसि नुडल्स जानो लुगैदों ओमफ्रायहाय बेजों लोगोसे बायनाबो लांगोन आरोना न'आव बानायनाबो जागोन जिहेतु आं एक्सपार्टखा नालाय स' बेखौनो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मामा आटा दङ ना दोनों का एक एक दे देगा आपको नि टेस्ट थारियो देना उसको दे दिए 200 बेखौ लाबायก็เป็นเลขช่องจากหน้าอะไรนัว ये कैसा है ये तो रोस्टेड आता है ग्रीन ये वाला दाल का बनता है मूंग दाल रोस्टेड प्लेन ये घर का सब लोग खा सकते हैं होला ये मसाला वाला हो ไม่เท่าในมาลาคือมันทำละใบมันปริไปเด็ดทั้งเซเนี่ยอีกหลานน่ากินได้นะเดี๋ยวฮันเนี่ยอีกเลียดจากกันได้นะแต่อันนี้น้ำผลิตไว้ได้ไปเลียดนะเนี่ยไปดีเลียดข้ามหน้าบ้านนี่เลยเดี๋ยวดีเลียดจะไปนี่ไปกูทุกคนนี่ถ้าใครมาจังกันนะซีดีเลียดนะอีกเลียดบ้านนะดีเลียดจะไปนี่มันในร้านสิทุกลูนะก็แบบมันเสียเยอะเลย Khulumbai fry makan lah naina kimchi ni ile mabra kokka samuzang khana different types ni dong kai asanai pura samuzang dong le be banlu ni king chili ni bedeng आं बिदि माने थान्दा खायजा नुडल्स जानो लुगैदों आरोना ओंखायनो जोङो नुडल्स बाय फैबाय बेयावहाय पुरा आलु गोसा जानो लुगैदोंमोन नालाय आङो बेखायनो फैबाय आरो बेयावहाय अमा बेदरसो जालायनोसै नै जाखांलायलायबायमोन जोङो मम' चावमिन जागासिनो आयो बुंजोबबाय नालाय मा जाखो नै एभ्रि अकेजन सिटि सेन्टारावहाय बिदि डेक'रेसन बानायनायखायनो बांसिन एट्रेक्टिभ जायो आरोना बेयावहाय मानसिफ्रा एट्रेक्सन जानानै माने गोबाङानो ओरैनो फट' बेरायनो इदिसो फैनाय जाखायो खोमा शपिं खालामनो फैद्रायबाबो बिराद एक्सपेन्सिभखा नालाय गासिबो ब्रेन्डेड सब गोजासो बेयावहाय
नै जा सबजिफोर बायबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय आं खिथानोसै नोंथांमोननो नुडल्स लाबोदों आङो नैबे किमचि नुडल्सखौ मोननै लाबोदों नै ओमफ्रायहाय बेयो फ्राइड स्पाइसि रामेन नुडल्स लाबोदों मोननै ओमफ्रायहाय नैबे सी फुड नुडल्स मोननै ओमफ्रायहाय बेयो लाबोदों पास्ता आं जा गोथाव संनो रोंखायो आरोना बेफोरखौ बेनि थाखायनो लाबोदों आङो ओमफ्राय नैबे केसिउ नाट्स फ्राइ ओमफ्राय मेरिगोल्ड ओमफ्राय मा होनो नैबे क्रेकार्स क्रिम क्रेकार्स सिङाव जे क्रिम थायोना मोननै बिस्किटनि गेजेराव ओमफ्राय आरो मा दंबावो ओमफ्राय दहायनि आचार माबा माबि आइखौथ' रेसिपि खालामखाबाय स' जाबाय रुनानै लाबाय नुडल्सखौहाय ओमफ्राय बेखौहाय नै बिन गाजर मटर होबाय ओमफ्राय पियाज होबावनांगौ पियाजखौ हागासिनो नै जल्दि बोयो जेबो नांला संख्रि होबाय होनोसै आं हाइ फ्लेमाव होबाय So guys, नै आं दायो ससेस बानायनोसै आरोना फ्राय खालामनोसै बेयो पर्क ससेस बिराद गोथाव मोनो आङो लावदुमाबो बिराद गोथाव मोनो लावदुमनि फेभरेट ओंखायनो आङो जाबाय आरो बेखौ गोसोखांनानै फुला जानानै थासिगोन नै संखांबाय आङो जा गोथाव नुदो दा जानोसै दा नै होजोबनोसै बेयावहाय नै जों जानोसै ला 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 ओमफ्राय नै हाखाबाय जानोसै जों दा So guys, नै जाखांबाय जा गोथाव जाखांनो मिथिबायना आं बनायनाया ससेसबो ओमफ्राय नुडल्सजों कम्बाइनेशना बरिया जाखादों So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बिराद गुसुथार उन्दुनानैसो थानोसै आङो नोंथांमोना मा खालामगोन खिथाहरलाय आंनो कमेन्ट सेक्सनावहाय ओरैबायदि गुसु जेरावबो थांनो गोसोबो जाया माबो जाया खालि उन्दुबाय थानायल'